खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 20 जानुवारि समबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा रांखावरि आरजिनानै लानो हागोन। बेफार फालांगियाव मुलाम्फा गोनां सान जागोन। बृष राशि। लामा हान्थिनायाव जेंना सोमजिनो हागौ। सांग्रां जाना थानाया गाहाम जागोन। मिथुन राशि। हरखाब जाब्रबथाय जानायनिफ्राय रैखा मोनगोन। गोदान जिउ मोनफिननाय बायदि मोनगोन। कर्कट राशि। माबाफोर आनजाद होदोंब्ला उथ्रिसार जानो हागोन। गोजौ फारसे दावगालांनो हागोन। सिंह राशि। नोंथांनि खामानिफोरा गोग्लैसोना थागोन। गासैबो खामानियाव गुलुं गुजुं सोमजिनो हागौ। कन्या राशि। नोंथाङा गावनि आंगो लोगोजों अनलायनानै थानो हागोन। सोमोन्दोआ गोरा जागोन। तुला राशि। गावनि अहंकारनि जाहोनाव रांखावरि खोमाना लानांगोन। नखराव जेंना सोमजिगोन। वृश्चिक राशि। हास्थायना थानाय मुवाखौ मोनफुंनो हागोन। गोसोखौ गोजोननाय मोनगोन। धनु राशि। नोंथाङा गेदेर खामानि मावनो बिबान मोनगोन। जिरायथेरनो सम मोनै जागोन। मकर राशि। नोंथाङा धोरोमनि बेरेखा हाबा मावफ्लांगोन। गोसोआव गाज्रि साननाय सोमजिगोन। कुम्भ राशि। नोंथांनि गथ'आ गाज्रि लामाजों आगान सुरलांगोन। गथ'खौ लाना जिंगासिनांगोन। मीन राशि। गोमाना थानाय मुवाखौ मोनफिनगोन। गोसोआ सान्थि मोनगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि जेडि र'डजों नांजाबनाय गोजोनपुरी रयेल इनफिल्ड श'रुमनि गोजौआव थानाय सेन्ट्रेल भारत सेबक समाजजों गनायथि होजानाय आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननो लानानै फैदों देहा जोथोन लाखिनायनि माखासे आयदा। लोगोसे 2025-26 मायथाइनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं आरो फैगौ जोबथा फेब्रुवारि दानसिम मुं थिसननाया सोलिबाय थागोन। 10 थाखोनिफ्राय 12 थाखो उथ्रिसारनाय बिजाथि एबा फरायसाफोरा बे पेरामेडिक्सआव गावारि सोलोंथाइखौ लानो हागोन। क'क्राझार सहरनि गोजोनपुरी एबा गांजेमा बाजारजों नांजाबनाय आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पेरामेडिक्सआ नोंथांमोननि थाखाय गोदान मुं थिसननाय आयदाफोरा जाबाय BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जी, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'ल'जी, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार आरो BSS डिप्ल'मा इन एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'ल'जी। बेफोर कर्सखौ 2 बोसोरनि गेजेरावनो आबुं खालामनानै BSS जों गनायथि होजानाय डिप्ल'माखौ लानो हागोन। लोगोसे गासैबो डिप्ल'माखौ लानायनि उनाव सोरखारि साख्रि मोननायनि सुबिदाबो दं। जुदि नोंथांमोना बेफोर कर्सनि थाखाय गोदानै मुं थिसननो गोसो दङब्ला आइ आफा बिएम इनस्टिटिउट अफ पेरामेडिक्सनि 9395899391 एबा 9821663110 मबाइल नम्बराव थोंजों सुरात लाहरनो हागोन।